उखुन्दैसो होयोना सिङाव आं थाखा होदों नामा नंगासिनो थानो दहाय आफा अबंलावरि सोरजिगिरि नोंनो जाबाय थौ गोथौ सान्थौ बाथौ बोराइ आफा खर'नांगौ खर'खौ बोननानै होदों आयौ आफा मोनजायाखै मोनलोङाखै दायदसा खालामनांगोन बिसोरो मावफानांगोन आयौलाय आफा दोनै थगायाखै बुलायाखै नांगौ बादि दोननो रेबे रेबेंदि बिदिनो दया आफा दोननो रागादाजों हमनाजों आयौ नांगौ बादिखौ दोननो रेबे रेबें मुलाजों समजादोंसै अदनै बेनि नंगौ जायासै दोनै सल'था खुन्थियानि सल'था मुंखौ लाना अदनै बायनो साहा खुरा फिसौआ खुरा आदाय गथायनो गोलनाव खदाय दसा अदनै बिनि थाखाय जेब्लाबो सैथोखौ जेब्लाबो फोरमायनांगोन असायदखौ जेब्लाबो बोखारनांगोन आयौ आफा नोंनो जादों अबंलावरि जानानै जेब्लाबो अदनै बे फिसाफोरनिनो न'खर गासैबो दाय दसा अदनै बिफोर आफद देरनाय बेफोरनि गासै दोनै नन्द गथियानो गथायदों सामलायदों आयौले जोंमा जोंला रेजौ आरे ब्रह्म साखि होदों आलु मथा प्रसाद मुथा गथायदों खालेरा थादाबो गोदै नया सिर फुजाफोर मोनदों सिख्रि बदा दानाय थंनोदों रावै देखा दोनै दैमा नांगौ दैमाखौ बोलोदों से खर' नांगौ खर' नांदों आयौ आफा दोनै मोनजायाखै मोनलोङाखै दाय दसा खालामनांगोन अरा गोमोरगोन सिगांखौ हमजाबनांगौ बादिखौ दोनै रेबे रेबें दोननाय बुलायदों जे समलायदों आफा दाबो रेबे रेबें बुजायदों जे समलायदों से आयौ आफा दाबो साखाथि साखाथे सानजा हारिफोरा गोनां बैसो माथानो लोंसोराव अब्ला मोनसे मुं लानानै दाबोलाय दोंसे दोनदों मोनसे दाबो दं दाबा दंसे नोंसोरनो बुंनादों दाबा खोमा खालामनो सैथो आफादों अनाय नंगौ न'खर संसारनि गेजेराव जेब्लाबो आंनो सोलिनानै आंनि सिबिनि थाखाय नुवाखौनो नुवाखारियो थासारि थागिरिब्लाबो जेब्लाबो साबायखर जिउ जिबन देहा सोलेर न'खर संसार अननाय सोरां बोर सारस्रिना सान्थौ आरो बाथौ बोराया आंनो लोगोजागोन आंनो समदानगिरि आंनो जिउनिगिरि फिसाफोर आंनि जिउनिगिरिल' फिसाफोर साबायखर दे
ओरैनो लांदो नोङो थाब माबाबाबो दिगदार जागोन नों खेबसेनो गेजेराव Dahai apa umum resepnya ayo. Hỡi, đấy chỉ được không làm thế nào mà lệch sẵn là anh chỉ làm không một nó có ai đây